তারপরে তুলসীধর এবং সমাজের যুবকের ক্ষেত্রে তিনি বক্তব্য রেখেছেন যে ড্রাগসের ব্যাপারে আসলে আমরা পুলিশ হিসাবে আমরা ও নিবন্ধ যে ক্যাপিটাল must samaya research on awareness যে উদ্যোগ মানা নাই মাথায় টক নাই সেরকম পুলিশ প্রশাসন আগবই ফাইনাই जों জনগণ পুলিশ गोनैनि बिसिङाव जुदि गोथारै सामुंदांखा खाखाय चिनि ससाइटिनि व जे ड्राग्स चिनि सेरायरा मिनि गुसा मिनि गुसु चाउ खबर वाइजाय तंमानि थैयै तंमानि अमरबो जों मोथागै मानो हामक्राय नायकर बदल बुरखाङाव कायसा ड्राग्स एडिक्टेड रिहेबिलिटेशन सेन्टार दङ आ रिहेबिलिटेशन सेन्टारनि एडभाइजार आं आरो थानि नायो आं गोबां मानसिनि बरफ ड्राग्स चाउय सिकला गाहाम इंलिश मिडियामाव फरायसा केबो बिए केबो एमए फराय माने चाउय आरो ग्लाइजाक रिहेबिलिटेशन सेन्टाराव কোন সময়ে 70 जना কোন সময়ে 120 जना কোন সময়ে 75 जना অন্তিকে গোबां মান সময়ে ভিজিট খাইয়ে পুরা মুখা শুধু সালা সিকলার সিনিয়া তাবো সিনি সোসাইটিखौ बुरि सिकलार बसानानै सुख थाया गोबां मा जारा सुगोजों ससियेल मिडिया नायनो नुगौ सिनि बुरि रगो ड्राग्स साइ खबर वाइजा माने इउट्यूब नायनो नुगौ सिनि बुरि रगो खबर वाइजा माने पुलिस प्रशासन खबर मांगे गोबां बाथ्रा ताबो अथेबो खूब सबसे बेसी যারা ड्राग्स फाननाय सबसे बेसी एरेस्ट हुखा चिनि बाइजाल आउटपोस्ट न मा बलायो स्पेशली आंकरनो धन्यवाद मारो ओ कয়েকদিন বলে যে অ্যাক্টিভিটিস गोबां बड़ ड्राग्स रंखा खय पुलिस बड़ गोबां रंखा अमदै खायै खय डिस्ट्रिक्ट ताबो ड्राग्स ने एगेंस्ट देव पुलिस प्रशासन जे इनिशिएटिव नाय दङ अबनो जों मासुबानाय जों लोकेल जारा गनाय चिनि बसापतिनि गाहाम नायनाय चिनि बबि स्वप्न जारा जों गाहाम नायनाय चिनि सोसाइटिनो जों गाहाम नायनाय अमति लुकुरो जों पुलिसनो साहाय्य माखायनाय जों जत्न मासुबानाय जों सुबामाने बिसिंतिनो चिनि सोसाइटि गाहाम नाय एककभावे सोसाइटिनि जे क्राइम रकम दंमोन अ हामिया लाबो हित दंमोन थिखायनिया गोबां मा बुमा बुफा बोसा खरचा ड्राग्स साइ थिखामोन यागरो बुमा ताबो बुफा बोसा करिनि थांगा तामंनाय आबोनि बागैना आं जारा तिनि फायनाय गामि आमसाइनि जत्त बरननो सानानै मुसुंगो चिनि सोसाइटियाव ड्राग्स ताबो कैंसर निसेबने बेमार कतरङै बुसाखा निनि बुसानो थैया सनि सिकां नों संसारबो मोजाङै खालामनानै नों मुसुंमानि नायथखायै नों खलाय खालामनानै मुसुंमानि अ एमां ताबो तिरक खायसों बाय दंगो तामनि बागै अ ड्राग्स सामनि बागै सुदु अम सिनिया सिनि समाज ताबो कामक कायसा नुजाखा बुइनि बिहिं नतलाङै खालायनानै अमबो कायसा ताबो सिनि सोसाइटि ब्लाइगा हामियां दंहा अमरनोबो जों कासलायनो नांनाय सालायनानै नांनाय किसु जागाव सोलानि इनफ्लुएंस बाय बुरि थारो किसु जागा बुरिनि इनफ्लुएंस बाय सोला बिहिंनो कागिरिओ अमतिबो चिनि सोसाइटिओ ताबो नुजाखै दङ